पंकज इस्लारि सारमोना मैयानि दिनावहाय बबे अफिसाव गाग्लुंहैखो हुग्लुंहैदोंनो एसे जिखियानो जादोला पंकज इस्लारिजों लोगोसे सोर सोर बर'नि गागि सारमोना थांदों जोंनि ट्राइबेल प्रोटेक्टेड क्लास होनायनि सायाव मा बाथ्रा बुंदों लोगोसे आं नैबे बाथ्राखौ मोनसे फोरमायनो लुबैदों जायफ्रा सेरेगा फाउन्डेशननि बानजायनायाव लटारि खेल होदोंना बे लटारि बुक खेलाया बारा गैला जोंनावहाय नांगौब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव स्क्रिनाव होनानै दोननाय ना बेयाव लानो हागोन लोगोसे सोमदोन बरगयारिनि फन नाम्बारबो होनानै दोनदों बिनियावबो लानो हाहरगोन आंनावबो एभेलेबल जानाय नंला बारा गैला आरो ओमफ्राय नैबे जानुवारिनि 22 तारिखआवनो लोगोसे नैबे नोंथांमोना 600 थाखा होनायखौ गिदिर होदोंबा गिदिर थाखा गारनानै लादों होननानै दासान मानो होननानै बुङोबा नैबे 600 थाखाया बै बे जायफोर एनआइए नांनानै थानाय बै व्यक्तिनि न'खराव हाबैनाय जागोन बा आरो जाय लटारि खेला होगोन ना बिथांमोना एनआइए नांनानै थानायफोरनो इसेब्लाबो माबा मोनसे पेकेज अनसुंथाइ होनायनि थाखायसो नैबे लटारि खेलाखौ होनाय जादों तो नैबे स्क्रिनाव नोंथांमोना होना दोननाय कन्टेक्ट नाम्बाराव लानो हाहरगोन अनलाइनाव लानो हागोन बेसेबां नांगौ मोनगोन आरो बारा गोबाव थानायबो नंला खेलानि तारिखआबोथ' नै सफैबायानोसै तो नायनानै लाग्रोनि जों पंकज इस्लारि सारमोननि माखासे बेफ्रुसार बाथ्रा धन्यबाद जोङो ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय गरखाफोरनो माबा गरखा सार्टिफिकेट होननाय सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामनानै बिटिसि सरकारा केबिनेट डिसिसन लादों जे बे सार्टिफिकेटखौ लेन्ड एलटमेन्ट आरो माने सेटलमेन्ट होनायाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जागोन बाहायनाय जागोन होननानै बाहायनाय जागोन बिनि मिनिङा जाबाय बिसोरो माने गरखाफोरखौबो प्रटेक्टेड क्लास हिसाबै माने स्पेशल राइट होनायमोन ट्राइबेलनि 6 शिड्युल एरियायाव जिथुनाखि ट्राइबेलनि थाखाय प्रटेक्टेड लेन्ड बे लेन्डआव नन ट्राइबेलफ्रा माखासे क्वालिफाइड नङै नन ट्राइबेलफ्रा बे माबाखौ लेन्ड राइटखौ मोना बेखौ बिसोरखौ माने प्रटेक्टेड क्लास खालामनानै लेन्ड राइटखौ मोननाय खालामनाय ट्राइबेलफोरनि माने राइटखौ माने सेनानै लानाय बेनि ट्राइबेलफोरनि राइटखौ सेनानै होनाय नन ट्राइबेलफोरनो बेनिनो मोनसे गिदिर खैसारि आरो बेजों बेखौ माने बिसोरखौ ट्राइबेल एरियायाव माने नन प्रटेक्टेड खालामनानै बिसिनि कालसारखौबो लाबोफानानै बिसिनि कालसारखौबो प्रमट खालामफानानै जोंनि कालसारखौ मोले खालामनाय बा गादबनानै दोननाय खालामनाय बेबायदि खालामगासिनो दङ थारमाने 6 शिड्युलाव ट्राइबेलनि हा हुनि राइट आरो पलिटिकेल राइट आरो माबा कालसारेल राइट बेफोरखौ प्रमट खालामनांगौआ बिसोरखौ फोथांनांगौआ बिसोरखौ फोलावनांगौआ बे माने जोबनानै थांगासिनो दङ आरो माने 6 शिड्युलनि प्रिन्सिपलखौनो माने फोजोबनानै होनायनि माने मोनसे बे गिदिर खैसारि आरोखि दा बे खैसारिखौ जोंनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि गुबुन माने अर्गानाइजेसनफ्रा संगठनफ्रा खुनु माबा खालामाखै बरंस अबजेक्सन खालामाखै बरंस बिसोरो बेखौ हेफाजाबसो होदों बिसोरखौ बे खामानिखौ मावनायनि थाखाय ओंखायनो नैबे गरखा सार्टिफिकेट होननायखौ बिसोरनो हा होनायनि थाखाय एलटमेन्ट होनाय बा सेटलमेन्ट होनाय खामानियाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जादों होननानै बे माने नटिफिकेसनखौ होनाय जादों बे नटिफिकेसननि एगेन्स्टै बे नटिफिकेसनखौ जोङो 4 तारिखआव होनाय बे नटिफिकेसना बेखौ जोङो 8 तारिखआव मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामफैदों माने अबजेक्सन खालामदों स्ट्रं मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामदों बे अबजेक्सन खालामनायाव उनावहाय जोङो रिभिउ खालामनो थाखाय सरकारखौ नारसिननाय जादोंमोन ओमफ्राय बेवहाय बिनि सेक्रेटारिया थारमाने एलआरनि लेन्ड रेभिनिउनि सेक्रेटारिया जे माने साननैनि उनाव बेहाय मिटिं जागोन बे मिटिङाव माने बेखौ सावरायनाय जागोन होननानै जोंनो एसुरेन्स होदोंमोन आरोखि दा बेखौ जेबो खालामाखै जानो हागौ दा बेखौनो जोङो
नेगासिनो दङ जुदि नेगासिनो थासेयावबो ओमफ्राय जेबो एक्सन लायाबा जोंथ' बेखौ माने कर्टआव थांनांगोन आयेननि आश्रय लानांगोन मानो होनना बुङोबा बेयो एगेन्स्ट दा कनस्टिटिउसन एगेन्स्ट दा सिक्स सिडुलनि बिरुद्ध बियो गरखाफ्रा ट्राइबेलबो नङा आरो आदिबासि बा इन्डिजिनासबो नङा बिसोरो गरखाफ्रा आरो बिसोरो गरखा माने बिसोर मा खालामनो नागिरदों गरखा माने गथै नेपालिफोरखौनो गरखा होननानै बुजायनो सानदों बिसोरो खिन्थु नङा बियो गथै नेपालियानो गरखा नङा गरखाया जाबाय सेभारेल कमिउनिटि बिसोरनि नेपालिफोरनि सेभारेल कमिउनिटिनि मोनसे माने ग्रुप अफ कमिउनिटिसो ग्रुप अफ कमिउनिटि बिसोर मोनसे एथनिक कमिउनिटि नङा मोनसे एथनिक कमिउनिटि नङा आरो बिसोरो जोंनि सिक्स सिडुलाव बिसोरो बिदि मोननायनि खुनु क्वालिफिकेसन गैया बिसोर बिदि खुनु क्वालिफिकेसन गैया आरो बिसोरो इन्डिजिनासनि थाखाय माने जि गभर्नमेन्टआ जि माबा होनो नागिरदों प्रेफारेन्स होनो नागिरदों बे इन्डिजिनासबो बिसोरो नङा आरो गभर्नमेन्टआ बिसोरखौ इन्डिजिनासबाबो बिसोरो माने सिक्स सिडुलाव जोंनि सिक्स सिडुलाव बिसोरो बे राइटखौ मोना बिटिसि सिक्स सिडुल एडमिनिस्ट्रेसना माने बेखौ मानिना लानानै माने बिसोरनो हा हु होनायनि माने बेबस्था खालामदों बेयो जोंनि थाखाय बिराद खथिकारक एक्जिस्टेन्स जोंनि लेन्ड राइट बेखौ गासिबो खर्ब खालामनाय जादों आरोखि बिनि दारै जोंनि कालसारखौबो प्रटेकसन गैयै खालामनाय जादों दरजा खुलिना होनाय जादों मालायनि कालसारखौ लाबोनाय मालायनि कालसारनिखौ फैनाय बे मालायनि कालसारा जोंनि कालसारखौ माने गाग्लोबफैगोन एक्जिस्टेन्स कालसारेल एक्जिस्टेन्सा माने मोलेले जालांगोन आरोखि दा बेनि थाखायनो जोङो स्ट्रं अबजेक्सन होनानै बेखौ माबा होदों मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामखौ जुदि एक्सन लायाबा माने डेफिनेटलि बेखौ माने कर्टआव चेलेन्ज खालामनाय जागोन बेजों लोगोसे बे नटिफिकेसननि एगेन्स्टै माने चेलेन्ज खालामनायनि लोगोसे बै जे अरिजिनेल गरखाफोरखौ बिटिसि सिक्स सिडुलावबो प्रटेक्टेड क्लास खालामनानै बिसोरो नटिफिकेसन होनानै दङ बेखौबो बिनि एगेन्स्टैबो जोङो कर्टआव थांनांगोन खारन बे नटिफिकेसनखौ लानानैसो बिसोरो बे गरखा सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामदों बिसोरो दा बे नटिफिकेसनखौ माने माब्रै इसु खालामा बिनिबो मोनसे बिराद माने दुखुनांथाव माबा घटना जे बेहाय ट्राइबेल हिसाबै ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन एरिया हिसाबै बेवहाय जिखुनु गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ जिखुनु माने डिसिसन लानोबा ट्राइबेलनि बिसयै माने जिखुनु माबा डिसिसन लानोबा बे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसननि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेटर आरो ट्राइबेल अर्गानाइजेसन